खुलुमबाय स्टुडिय'आव दं मावथि सोद्रोमाफोरजों लोगोसे मिमां हालामनि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। गिबियावनो गगामुग दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं खौरां बिजोंनि बिथांमोननिसिम गिबियावनो साबायखर बावहरबाय आरो बिनिनो दिनै गगामुग दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फैबाय थानाय जि बैसागु बोथोरखौ लोब्बा लानानै जि गावनि दोरोङारि दामनाय देनाय मोसानाय गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो गगामुग दख'र एबसुआ जोङो 15 साननि थाखाय जोङो मासुल नाङै फोरोंथाइ बादा जोङो दिनैहाय बेखेवदों आरो बिनिनो दिनै बेखेवनायाव बाहागो लाफैदों बिटिआरनि बायजोनि बिपिसिसिनि मानगोनां गाहाय लिंथुमगिरि शिबराम बसुमतारी आदाया बाहागो लाफैदों। दिनैनि जोंनि बे मासुल नाङै फोरोंथाइ बादाखौ बेखेवना होफैदों आरो बिथांनिसिमबो साबायखर बावबाय आरो बेयावनो जोंनि दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों आरो जों दिनैनि खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौनो जोङो खावलायगोन जे जोंनि गगामुग दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव गुबुन गुबुन गामिनिफ्राय जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ जोङो खावलायगोन जे जोङो नैबे 15 साननि जि दोरोङारि दामनाय देनाय मोसानाय जि फोरोंथाइ बादा जों दख'राया बेवहाय दिनैनिफ्राय जोङो जागायदों। बेवहाय गाबोननिफ्राय जोङो बयखौबो खावलायगोन जे जोंनि लाइमोनफोरखौ बे जोंनि दोरोङारि मोसानाय दामनाय देनायाव जों बयबो खौसेयै बा फैबाय थानाय समाव जोंनि गावनि जि दामनाय देनाय गावनि जि मोसानाय हारिमु गाननाय जोमनाय बेफोरखौ लाखिनो थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ जिहेथु जोङो सोलोंहोनांगोन फोरोंनांगोन दा बिनि थाखायनो जों बे सुबिदाखौ खालामना होनाय जादों। बेखायनो खुथारै जोङो गगामुग दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायगोन जे बयबो बाहागो लाफैनानै जोंनि बे 15 साननि जि मावबादा फोरोंथाइ बादा बेखौ आबुङै जाफुंसार होगोन आरो मिजिंथियो जे जोंनि हालामनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाया फैबाय थानाय समाव जे खाम दामनो गोरों ओंखारगोन सिफुं सुनो गोरों ओंखारगोन सेरजा हुनो गोरों ओंखारगोन आरो मोसानो गोरों जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव ओंखारगोन बेखौनो आसा मिजिंथिनानै जोंनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। फोरोंगिरि हिसाबै बहा खालामगोन? जोङो फोरोंगिरि हिसाबै मोसानाय फोरोंग्राखौ लाबोनो हादों जोङो उदालगुरि जिल्लानि रौतानि जोंहा फोजाखां बर' बिथांखौ जोङो मोननो हादों आरो जोंनिनो धेमाजि जिल्लानिनो सिङाव थानाय जोंहा सासे फोथाय बसुमतारी बिथांखौ मोननो हादों आरो जोंनि हालामनिनो सासे सिफुं सुनाय फोरोंथाइ फनेन नार्जारी जों बिथांमोन साथामखौ जों मोननो हादों। दा बिथांमोननि जि फोरोंनाय बे फोरोंनायजों जोंनि हालामनि सेंग्रा सिख्लाफ्रा एसेब्लाबो जौगागोन आरो एसेबाबो रोंलांगोन होननानै जों मिजिंथिदों। मोनसे फोसावथाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। इउएन एकाडेमि दतमा फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।